मानसिफोरा बुङो थांनायखौ थांनो हो, थांनायखौ हमथानो हाया, गारदो, मुभ अन जादो, बावगारदो। नाथाय सोर बुजिगोन? गोरबोआव हाबनाय सुख्रें सुवादि एरख'नो नाजाब्लाबो एरख'जाया। खुलुमबाय, आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै। दिनै नोंथांमोननि सेराव आं गोदान दोंसे आं सुजुनाय खन्थाइ आवरायथिनो आखायाव लादों। आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन आरो खोनासंलांगोन होननानै, आरो लोगोसे खन्थाइया माबायदि जादों कमेन्ट हरगोन होननानै। खन्थाइनि मुङा जादों बिनि थांनाय उनाव आं। आवरायथिनो आखायाव लाबाय, खोनासंलांदो। बयबो बुङो रावबो रावनिबो थाखाय थैया होनना, नाथाय मिथिगौना मानसिया थैया जानो हागौ, गोरबोआ खनले खनले थैनाङो। बिनि थांखांनाय उनाव आं थांनाथ' दं, नाथाय गासै गोरबो बिखायाव माबा गैया लांदां मोन्दांथिफोरा दावराव खालामो, सुखुवा बुखुवा खालामो। मोखाङा मिनिफ्लानाय मेगना नोंखौनो नागिरनाय, मोखाङा मिनिफ्लानाय मेगना नोंखौनो नागिरनाय। गोसो गैयाब्लाबो उनफिनना फैनांदों आं नोंखौ लोगो हमहैग्रा दैमा सेरनिफ्राय। जेन' आं मोजां मोनसिननाय गांसे सल'मानि गांनैसो बिलाइया फरायनो आद्रा दंबावोमोन। ना फरायनाय जाखो, ना बुजिजोबखो। बिब्दिनो खाफाल आरो आखाइनि रेखायाव सोरखौबा सोरनिबा थाखाय लिरनाय गैयाब्ला लामा ससेयाव आलाय सिलाय गावस्रालायनाङो होनना खोनायो। बेयो बेसेबां सैथो बेखौ आंहाबो उदिस गैया। खालि आं बेखौल' मिथिगौ, सोरबा सोरखौबा गारना थाङोब्ला लोगोआव बियो बिनि खावसे बाहागोखौ बोखावना लाना थाङो, आरो थालांनाय खावसे बाहागोआ सोखाजायै केन्सार बेराम बादि थेर बेथेर जानाङो। जिउआ बेबादिनो सोलिगासिनो थायो थेरापिफोरनि गेजेरजों। जेरै गावनो गावखौ बुरखायना लानाय, बुरखायख' हायाब्ला थैनि मोदै फसरनाय, मोदैयाबो बोहै हायाब्ला अन्थाइ खाहोनाय। बेफोरखौ हमथा बिखाया सायोब्ला खोमसि खथायाव सोदोब गैयै होस्रिख्रावनाय। बिनि अनगा मा गैया? गासैबो दं। नाथाय बेफोर गासैबोआव आं गावखौनो नागिरना मोना। मानसिफोरा बुङो थांनायखौ थांनो हो, थांनायखौ हमथानो हाया, गारदो, मुभ अन जादो आरो बावगारदो। नाथाय सोर बुजिगोन? गोरबोआव हाबनाय सुग्रें सुवादि एरख'नो नाजाब्लाबो एरख'जाया होनना। खन्थाइ एसेनोसै लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना बे खन्थाइखौ मोजां मोनदों होननानै। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो पेजखौ फल' खालामनो दाबाव। नोंथांमोनाबो आंनो खन्थाइ आवरायनो दैथायहरनो हागोन। खन्थाइ आवरायनो दैथायहरनो थाखाय आंनि इमेल ID नङाब्ला फेसबुक मेसेन्जारनि गेजेरजों दैथायहरनो हागोन। दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।